भेरगाव बीजेपीनि हर घर तिरंगा अभियाननि सांग्रांथिजों बाइक रैली हाबाफारि। भेरगावनि पानेरी समष्टिनि सिङाव दिनै बीजेपी दोलोआ रायजो राजाफोरनि गेजेराव भारत उदांस्रिया 75थि बोसोर जानायनि थाखाय हर घर तिरंगा अभियानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गिदिरथार मटरसाइकेल रैली बानजायो आरो बे बाइक रैलीखौ पानेरी बियाबनि एमएलए थामहिनबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बेखेवनानै होयो। बे रैलीया डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय जागायनानै पानेरी बियाबखौ फाखोरसे गिदिंनानै फिन डिमाकुसियाव फोजोबो। दिनैनि बे बाइक रैलीयाव 300निबो बांसिन बाइकआ बाहागो लायो। देग्लाय 15 आगस्टआव भारतनि उदांस्रि जानाया 75 बोसोर अर्थात डायमंड जुबली मोनबाय, माने कमप्लीट जाबाय, डायमंड जुबली जाबाय। बेनिखायनो बिनि थाखाय भारत सरकारा एबाराव गासै भारतीय नोगोरारिफोरखौ मोनफ्रोमबो नखरावनो जोंनि जितु भारतनि माहारियारि फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायदों। जों जाहाथे बेखौ उत्सव हिसाबै लानो हायो। बे जोंनि गोग्गानाय साफ्रोमबो भारतीयनि थाखाय। आरो बे गोग्गानाय बे सानाव जों बयबो सानथाम हाबाफारि लानानै जोंनि माहारियारि फिरफिलाखौ गोजौआव दैखांनानै जों बयबो बे उत्सवखौ गाजा गोमजायै फालिनांगौ। आरो बे हिसाबैनो दिनै पानेरी समष्टिनि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोंनि बीजेपीनि युवा मोर्चा बिसोरबो उद्योग लादों। गुबुन गुबुन माने संगठनफोरनि सेंग्राफोर बिसोरबो उद्योग लादों। जयैनो पानेरीनि लाइमोनफ्रा पानेरीनि माने सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय मोनसे एवारनेस हिसाबै बे हर घर तिरंगा माने मोनफ्रोमबो नखरावनो जितु फिरफिला बे जाहाथे बयनिबो माने जायगायाव गोसारो बेखौ नुनानै बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों, एवारनेस लाबोनो थाखाय। आरो बेखायनो आंबो दिनै नुजाफैदों, जिहेतु आंनि समष्टिनि लाइमोनफ्रा एथ' गिदिर मोनसे जोंनि हादोरनि हाबाफारिखौ लानानै जि हर घर तिरंगा बे उत्सवखौ खालामनो नागिरदों। जोंनि बे 75 बोसोर कमप्लीट जानाय जोंनि उदांस्रि साननि थाखाय। गतिके बेवहाय आंबो दिनै बाहागो लानो फैदों। नाथाय बिरोधिया बुंबाय थादों जे बे बीजेपीनि मोनसे एजेन्डा पलिटिकेल माने मटिभेशन खालामनो थाखायसो बे एजेन्डाखौ लादों नङा, जाय जि सानो बे बिदिनो साननो हायो। नाथाय भारतआ मोनसे समाव ब्रिटिशनि सिङाव दंमोन, बे बाथ्राया सैथो। भारतआ स्वाधीन जानायनि थाखाय जों दिनै बेवहाय स्वाधीन भाबै जोङो जीवन जापन खालामनो हादों। बिरोधिया जे दिनै बेबायदि बाथ्रा बुंनो हादों, ब्रिटिशआ जुदि गभर्नमेन्ट जानायमोनब्ला बिरोधियाबो बे खोथाखौ बुंनो हायामोन। नाथाय उदां भारतनि थाखायसो दिनै बिथांमोनाबो बुंनो हादों। ओंखायनो बे उदांस्रि साना साफ्रोमबो भारतीय मानसिनि थाखाय जोबोद ओंथि गोनां आरो जोंनि थाखाय गोसोआव रंजाखांनाय गोनां मोनसे सान। जि सानाव ब्रिटिशनिफ्राय जोङो उदां मोनदों आरो साफ्रोमबो भारतीयआ गावनि सिन्ता हिसाबै बे हादोराव खामानि मावनायनि थाखाय खाबु मोनदों, सोलिनायनि थाखाय खाबु मोनदों। बुंनांगौनि नामाव खायफाया बुंगोन बिरोधि दलनि सोरबा होनब्लाबो बियो मानसिसो। गतिके मानसि हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। खायफाया बिराद खस्थ' खालामनानै खामायो, खायफाया बेखौ सिखाव खावो। गतिके बे मानसिनि आखु। गतिके ओंखायनो बेबायदि बायदिसिना बाथ्रा खामानि गैयै खायफाया बुंबाय थागोन। नाथाय बे साना बयनिबो थाखाय माने गोनांथि गोनां आरो बे हिसाबै दिनै बयबो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों।